आंनि गामिया जाहैबाय कुंग्रिं खजबारियानो दा खगेन बरगयारी आङो गामिनि गावबुरा हिसाबै दङ दा आंहा सोमोन्दोआव फिसौ जायो दा बे फिसौआ थांनाय जानुवारि 8 थारिखआवनो बिदेशियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन दा बेवहाय लोगोनि माबा मोनसे फाव फान्दायनाय एबा बुद्धि साजायनायाव दस्राथिं थांफिननानै बेफोरबादि घटना जाहैदों दा दिनैसिमबो नुजाफैनो हायाखै आं आसा खालामो जाहाथे दिनैनि बे आं रिपर्ट होनाय बा बुंथिनायनि गेजेरजों बे फिसौआ जाहाथे गावनि न'खर होननानै होसोबोफिनो आरो गावनि गामि होननानै होसोबोफिनो आं बेखौ खावलायनाय थाबाय। आसलथे मानसिया बे गामियाव माबायदिमोन? गामियावथ' खोब सादा सुदा मानसिमोन बियो मावै दाङै जाग्रा मानसिमोन दा न'खराव थाखा फैसानि अभाबनि थाखाय बियो एसे थाखा फैसा खामायनो होननानै थांनाय जादोंमोन। जोंनि न'खराव माने थारमाने जा बे न'खरनिफ्राय लांजेननाया नेरसोनानो लांजेनदोंमोन ओमफ्राय नेरसोना लांनानै ससेनिफ्राय दस्रानो हरनाय बायदि जाबाय आरो ओमफ्राय दस्राजों बहा थाङामोन दस्राथिं थांनांगौआ बहा थांदोंमोन मानसिया दस्राथिंसो थांनांगौमोन आरो थांनांगौआ नरास'लसिमाव औ बेहाय थांनांगौमोन नालाय ओमफ्राय दा दस्राथिं थांनांगौआ दस्राथिं थांबाय आरो लांबाय आरो खामानि मावनो थांदोंमोन औ खामानि मावनो थांदोंमोन बे खामानि मावनो थांनायावनो दा बबे बायहेरायाव ओंखारनायानो दा गैया जाहैबाय आरो बेसे गोबाव जाखो दा 5 माससो जाबाय आरो मास मोनबा जाहैबाय दा दासिमबो खबर गैया आरो न'खराव सोर दं नोंसोरहा? न'खराव दा जों बिमा फिसा सानै जों साथामै दं आरो दा जों साथामै दा दं माबायदि खस्थ'यै दं नोंसोर दा जोङो बिदिनो खस्थ'यैनो दङ जाहैबाय दा फिसायाबो उन्दै जाहैबाय दा बबे जायगायाव दङ बेखौनो सुलुग गैया आरो खबर गैया आरो माब्रै दङ सोरबाफोर नुयोब्ला दा मा खावलायनो गोसो जायो नोंसिनियावहाय खिन्थाहरनो गोसो बेखौनो बायसान्सनि सोरबाफोर नुयोबा बेखौनो हमनानै दोननाय खोन्थाहरनाय बेखौनो लुगैदों आरो जों मबाइल नाम्बारा गोसोआव जायखिया हमनानै दोननाय खोन्थाहरनाय बे फन नाम्बारावनो आरो बेखौनो जों दा लुगैदों आरो